खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिका ब्रह्म नोंथाङा जौ लोंनानै गारि सालायो नामा जौ जुमाय लोंनानै नोंथाङा राजा लामाफ्राव गारि लाना गिदिङो नामा जुदि नोंथाङा जौ लोंनानै गारि सालायो एबा गिदिङो अब्ला सांग्रां जा क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि अफिसार दजेन बसुमतारिया गोख्रों रावजों सांग्रांथि होदों नंगौ क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफान आरो पुलिस जथायै जौ लोंनानै गारि सालायनायनि हेंथायै गोख्रों सिग्रोमदों लोगोसे बिथाङा गोख्रों रावजों बुंदों दि जौ लोंनानै गारि सालायग्राफोरनि हेंथायै चेकिं खालामनाया जोबोर गोख्रों जागोन जुदि जौ लोंनानै गारि सालायग्राफ्रा हमजायो अब्ला बिथांमोना 10,000 जुरिमाना होनांनायजों लोगोसे बिथांनि लाइसेन्सआबो थांगोन आरो 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानांगोन होननानै गोख्रों रावजों बुंदों बिथां दजेन बसुमतारिया आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि पिकनिक जानाय बोथोरनि समावबो गोबां सुबुंफ्रा जौ लोंनानै गारि सालायो आरो जौ लोंनानै गारि सालायनानै गोबां सुबुंफ्रानो जाब्रबथाय जायो बेनिखायनो बेफोर जाब्रबथाय जानायखौ होबथानो थाखाय गारि सालायग्राफोरखौ जौ लोंहोनो मोननाय नङा होननानै बिथां दजेन बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों बेनि अनगायैबो दजेन बसुमतारिया मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि जोबोद मोनसे गोनां फोसावबावनाय जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय दा नै गोजां बोथोर फैबाय जों नुगासिनो दङ दा नभेम्बर मास हाबबायानो नै दिनै 14 थारिख दा पिकनिक जानाय दिन फैबाय दा बे पिकनिक जानानै जाब्रबथाय जानाया गोदान बाथ्रा नङा बे जाफ्लायबाय थायो नाथाय बेनि थाखाय जों देग्लाय बांसिनै थियारि जानो सानदों आरो बेफोरबादि मोजां रंजानो थांनानै जाहाथे जाब्रबथायाव गोग्लैनानै गाज्रि मोनसे दुर्घटना दाजाथों बेखौ दानिफ्रायनो जोङो माने थागथियारि जादों आरो बे बेलायाव जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि हेफाजाब बिगोन दा बेहाय स्पष्ट मोनसे खोथा पिकनिक स्पटनि जाय बिगोमा बिथांमोननिसिमबो मोनसे एकदम माने स्पष्ट भाबै बे मोनसे रिक्वेस्ट थागोन प्लास गारि सालायग्रा आरो जोंनि रायजोफोरनिसिमबो नैबे खावलायनाया थागोन बहाय जों मोनसे खोथाखौ स्पष्ट भाबै बुंगोन जे जों बयबो मिथिगौ बे खोथाखौ गोजाम बादि मोनो खिन्थु बेखौ जों दाबो माने बे गोरोन्थिखौनो खालामबाय थायोखाय जोङो नैबे जाब्रबथायनिफ्राय बारग'जोबनो हायाखै बाथ्राया जाहैबाय पिकनिक जाहैनाय समावहाय माने जों बयबो फुरथि खालामनो थाङो जों बेखौ मिथिगौ फुरथि खालामनायाव जोंहा जेबो बादा गैया खिन्थु फुरथि खालामखांनानै बांसिनानोथ' पिकनिकआव थांबा माने गारिजों थाङो आं मा बुंनो नागिरदों हयथ' रायजोफ्रा बुजिखाबाय थेवबो आङो स्पष्टयै बुंनो नागिरदों जे पिकनिक जानायनि समाव गारि सालायग्राखौ खुनु खारनाव जुमाय लोंहोनो नाङा बे मटर साइकेल सालायग्रायानो होन गारि गिदिर सालायग्रायानो होन साखा खबब्रै सालायग्रायानो होन सालायग्राखौ जुमाय दा लोंहोथारथों मानो होनबा बे सालायग्राया जुमाय लोङोब्ला बै गाखोग्राफ्रा जायफ्रा जेबोआनो दाय गैया बे सालायग्रानि थाखायनो अबथिरा थैनो गोनां जानो हागौ दा ओंखायनो होनदों बे पिकनिक जानो थांग्राफ्रा सालायग्रानि अनगायै जेसेबां जुमाय लोंनो जाथों लोंथों लाव दुद्रुलायनाय हाद्रियाव हाब्रु नांलायनाय जाथों जाबाय जेबो बुंनो गोनां गैया नाथाय सालायग्राखौ गोथाङै दोनथारनांगौ बेखौ जुमाय लोंहोथारनो नाङा बेखौ खिन्थु दिथो हो बेयाव खुनु अननाय खाननाय गैया खायफा ड्राइभारा खाथियाव थांनानै गल'ल' नायबाय थायो ओमफ्राय जोंनाथ' गोसोआ गुरैना अननो ओंखारो हाब मोनजाथाराखिसै बेसोरा लोंनो लुबैदोंदां नो लोंदो होनना अनना हरो नाथाय बेनो बिसोरनि थाखाय बिराद मोनसे खैफोद लाबोयो बेनि थाखाय जोङो बिराद स्पष्ट जानांगौ आरो डिपार्टमेन्टेलि बिराद गोख्रों इन्सट्राक्सन पिकनिक जायफोर स्पटनि बिगोमा बिथांमोना बेखौ एकदम बिराद स्पष्ट भाबै बिथांमोनाबो बेखौ नायनांगोन दायथ' लानांगोन बबे पिकनिक स्पटनिफ्राय बे गारिया फैयामोन बे सिन्थानो बे नागिरजानाय जागोन एबार ओंखायनो बिथांमोनखौबो खुब स्पष्ट भाबै आं खावलायनो नागिरदों जे पिकनिक स्पटआव सोर मा बिसिनि बडि लेंगुवेजआ मा सालायग्राया मा खालामदों बेखौ बिथांमोनहाबो माने बेखौ दायथ' माबा डिउटि होनांगोन थांनाय समावनो बिसोर बुंहरखानांगोन आरो गेजेर गेजेर बिसोरो जिहेतु बिसोर फिस लायो बिसोरो बे दायथ'खौ बिसोरबो लानांगोन
जेराव माने गभर्नमेन्टआ पारमिसन होनानै दोनदों आरो पारमिसन होयिखौथ' आरो बेथ' बुंनो गोनाङानो गैला बेखौ मालाय नियम मथे पुलिसा खामानि मावगोन दा ओंखायनो नैबे पिकनिक जानाय बोथोर आरम्भनिफ्रायनो देग्लाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझार जिल्लायाव पिकनिक जानायनि नामाव जुमाय लोंनानै जाब्रबथाय जानानै जाहाथे रावबो सुबुंनि जिउआ खहा जाया बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बयनि हेफाजाब बिनानै आंनि खावलायनायखौ एसेयावनो फोजोबबाय खिन्थु बे खावलायनाया थाबाय थागोन बेथ' एकदम स्पष्ट भाबै दङ सिदा 10,000 फाइन बाहाय खुनु कमप्रमाइस गैया प्लास बे माने मोनसेल' नङा प्लास either 10,000 rupees fine or 6 months jail or both बेखौ जोङो डिटेक्शन जानाय लोगो लोगो पुलिसनो गथायो अफिसियेलि ओमफ्राय पुलिसा गावसोरनि नियम मथे बेखौ एक्शन लायो दा बाहाय 10,000 फाइन नङाब्ला 6 मास जेल आरो नङाब्ला मोननैबो बे माने स्पष्ट भाबै जोंनि एमभि एक्टआव लिरनाय दङ गतिके खुब गोसो सिंनिफ्राय आं खावलायदों नोंथांमोना बेखिनि खोथाखौ गोसोआव ला धन्यबाद